हेलो एवरीवन गासैनिबो गुड मर्निं गिबियावनो आंनि यूट्यूब चेनेलावनो दिनै आरो दिनै गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोनखौ आरोबाव बरायग्रोना लाग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअसखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनो आरो जाय मोजां मोनगिरि नोंथांमोनाथ' नायखाबायनो थायो बिदिनो नायबाय था दायो सोलिबाय थानाय समसिम आरो उननि समसिम अरायबो नायबाय था आंबो नोंथांमोननि भिडिअसखौ नायखायो नाया नङा जाय बिथांमोना आंनि भिडिअसखौ नायो बिथांमोननि भिडिअसफोरखौ आंबो नायो थिग बेफोरबायदिनो नोंथांमोनाबो आंखौ सापर्ट खालामदो दायो जिबायदि सापर्ट खालामबाय थादों आरो आवगायबावनो थाखाय आरो मोजाङै मोजां कमेन्ट होनानै आवगायनो थाखाय आंखौ बोलो होदो आरो जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदान फैयो नोंथांमोनाबो आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथियाव थानाय बेल आइकनखौबो अन खालामना लादो लोगोसेनो गोदान भिडिअ एंगारोब्ला नोंथांमोननिसिम थाबैनो नटिफिकेसना सौहैयो थिग बेफोरबायदिनो आंनि भिडिअसखौ अनसायलांबाय थागोन होननानै आसा खालामनो थांबाय गोदान लोगोफोर नोंथांमोननिसिमबो थुदो बिदिब्ला नोंथांमोननो आङो बारा गोबाव बखियालासिनो आङो दायो एफा एनै नै खाथिनिनो ब्लग लाना फैदों ब्लग भिडिअस बेखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामनो होनना सानदों नोंथांमोनाबो आंनि भिडिअसखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनोब्ला थिग बेफोरबायदिनो अराय सम नायबाय थानाय बायदिनो नायलांबाय थादो थुदो बिदिब्ला नायलांबाय थादो नै नायदो लोगोफोर गोबां अखा हादों आरोना जोंनि जा अखायानो अखा आरोना आंनि बेकग्राउन्ड जा नायनो हागोन ओरैजाय बेकग्राउन्ड जा अखाजों नायदों बोरै नुदों माइनि खेथिफोरखौ नायदो मोजाङै नुहुरजोबलायलाया खाथियावनो माइखौ नुयो आरोना खाथियाव मोजाङै नुहुरजोबा एकदम खुवा जाजोबदों आरोना अखा हानानै साथा हमनानै दङ आङो दसे सम बेयावनो नोंथांमोननो बे जायगाखौनो दिन्थिनो होननानै समायना नुनायखाय एसे भिडिअ क्लिप्स लाबाय आरोना नायदो ओरैजाय अखायानो अखा आरोना नोंथांमोनथिं अखा हादोंना हायाखै कमेन्टआव एसे फोरमायहरदो जोंनि जा अखाजोंनो माने बाहेरायावनो ओंखारनो हाया आरोना गोबां अखा हाबाय थादों बे साननैसो माने बिदि जादोंथाय एकदम बाहेरायावनो ओंखारनो हाया आरोना माथो खालामबावनो आरोना उपाय गैया आरो बिदिनो अखाजोंनो न'आवनो थायै एकदम बोरैबा मोनलायलायो आरोना उन्दुनो ओंखारलायनायसो जायो न'आवबो बेसेबां ओरैनो थागारबाय थानो नङा होमबा जेबो मावालासिनोथ' जे थायोबाथ' बेफोरबायदि उन्दुनो ओंखारखागोन नङा होमबा मोदोमफोरखौ साख्रु सुख्रु मोनो बांद्राय उन्दुना थायोब्लाबो माथो खालामनो आरोना नायदो अखा गोबां अखालाय जोंनि जा अखानि समाव फोथारफ्राबो एकदम समायना नुयो आरोना बोरैबा नायोबा समायना रमायनाबो नुखांलायलाङो आरोना एकदम नायदो बेसेबां मोजां नुदों एकदम बरिया नुखायो आरोना नै लामायायैनो लामा फिसासासो जोंनि जा बांसिनानो एसे हाजो गुदि जाहैबाय नालाय जोंना गामिया लामाफोरा बेफोरबायदिनो बांसिन एकदम गारि मटर सालायनो उसुबिदा एकदम हाखाया आरोना बिदि गारि कारफोरखौथ' लाबोनो हाखायानोसै बेयाव बाइकफोरजोंसो फैनाय जायो बा साइकेल बायदिसिना बेफोरजों जायो आरो गारि गिदिर गंसे फैनो हानाय जाया आरोना नायदो वाव बरिया नुखादों अखा दिनैनि अखाया नायदो ओरैबायदि गाज्रि खालामबाय लामाखौ अबस्थायानो गाज्रिखा आरोना नायदो नायजाखाया आरोना नाय गेले आरो बेथ' मा बे जेबोआनो नङा नै आङो दायो बे न'आव हाबहैनो नागिरदों बिसानि न'नि लामाखौ नायदो नै दै गोजा बे लामासोमोन दैयानो अयथासार दै नुबायना नै मारै थाबायगासिनो दं दैया नाय फुरा दै बिसानि न'आ सिगां बेयावनोमोन बिसानि न'आ दैनि थाखायनो खारनांबाय आरोना ओरै नै सिमेन्ट खुन्थाफोरा लांजोबनो हाबावाखैसो दंबावो नायदो अबस्था गाज्रि अखा होनबाथाय नायजाखाया आरो नाय जेरैबो दैखा सयथिनोबो न'आल' लोमनो बाखि आयौ माथो गोदोजोंलै सिनेलालाय अयथासार हाब्रु नायदो बेयावनोमोन सिगां इसोरनि न' बिथाया नैफोर सिलामोन माथो नांखालायोलै सेस अबस्था मा महर लादों नायदो अखा एसे हाबाथाय दैबानाल' जाखायो इयाव सिजौमोन बाथौमोन नायदो ओरैजाय थांबाय थादों आङो हाब बेयावथ' फख्रि दंमोनलै फख्रियाव हाबना लाबा जाला जागोन माथो सेस गोथौआ नायलाय माबायदि थोद नै बोरै नुदों बिराद गोथौ फख्रियाव गब्रायबा थैखागोनलै माथो नोंस्रा न'आव फैनांगौबा माथो हान्थु बारबाय माथो दैया बाब मा बानालै बिलाय अखा एसे हाबानो देन्जार बाना जायो माथो होद बुखावलायबाय नामा इसालाय माथो गुलदुम गालदाम अबस्थालाय सयथिनोबो नोगोद गाज्रिखा
मानसिनि न'आव फैबाखि हान्थुसे दै जायोलै मानसिनि न' जाखो ना मानि न' जाखो बिसोरनि न'आलाय वाह नुबाय बिसोर न' फैबा माबायदि जायो नोगोर खस्थ' मोनखायोलै हान्थुसेखा दैयानो सासे हाबसोहैबायलै नुनानै मालाय नेट सोंथेलायदोलै बिस्रा नै बोरमा हाबनो हायिनि न'आव बोरमाया हाबबा सेस खालामगोन ना